हेल' लोगोफोर जोंहा दिनै ओंखाम गोरलैनि सिरिसे सालामि होनो नागिरदों। नै दा सान्थि थिखोबाय। माखासेफ्रा नै रेडि खालामगासिनो दङ। थालिरानो जि बुरजा नांगौ जोंना फुजायाव। गय फाथैफ्राबो बुरजा नांगौ। नै दाउफोराबो जि बुरजा नांगौ जोंना। नै दाउसायानो जि बुरजा नांगौ। दा आङो अन देनोसै। सिरिसे फुजा होयो नालाय जोंहा सिरिसे सालामि बेयाव अन सारनानै होनांगौ लाइन लाइन। बेनि थाखायनो आं अन देनोसै। रायज्लायनोबो मोना आरो आखाइ थोंसेजोंनो फुरा गेब्लेहोजोबनांगौ। जोबजासे आखाइ थोंसेजोंनो सौनांगौ। जोनोबो मोना। दखनायाबो बिदिसो गानलायनांगौ नै। बिदिब्ला नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो। जोंहा बुलि फुजायाव मा मा होयो दिन्थिलांनोसै आङो। बावनानै लाखाग्रोजोब्बाय नै फिथाइ सामथाइफोरखौ प्रसादफोरखौ। नै बेबो बिमा लोखिनियाव न' सिङाव बावनानै दोनखाबाय। दा जोंना फुजाया गासिबो जोबखांजोब्बाय। ओंखाम ओंख्रिबो गासिबो संखांजोब्बाय। दा उन्दैफोरनो जाहोगोरबाय ओंखाम गोरलै। बिदिब्ला आङो दिनै नोंथांमोननो जोंनि ओंखाम गोरलैनि ओंख्रि